Hello guys, जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोन आरो जोंनि बर' हारिनि आंगो लोगोफोरनि मुं प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों PM चेनेल जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ आङो गोजोन फुंबिलि जासिहरबाय गोसो गोरबोनिफ्राय आरो बिनि गेजेराव मोजां खौरां लानानै नोंथांमोनखौ आङो मोनथिहोनो सानबाय आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों बे बाथ्राखौ खोनानानै बे खौरांखौ खोनानानै आं सानबाय कि नोंथांमोननो खोन्थायोब्ला नोंथांमोननि गोसोआबो गोबां गोजोननाय मोनगोन बे जाय मानसिया माने प्रब्लेमाव जाना दंमोन बे मानसिनि मुङानो मेपाल बसुमतारी बे खैफोदाव दंमोन आं बेखौ मैयानो भिडिअ आपल'ड खालामदों स' बिनि उनावहाय बेखौ मदद मोनबाय पुलिसजों साफायनानै मोनसे सावगारि हरबाय आं बे सावगारिखौ नोंथांमोननि सिगाङावहाय खोन्थानोसै बे मानसिखौ आं खोन्थाखाबाय अलरेडि कि बे मानसिया खर' गाज्रि जानानै बा मोनसे उन्दुनानै सिखारनानै माबा मोनसे हावड़ा स्टेशनखौ मोननाय बायदि मोनदोंमोनदां मानसिया ओमफ्राय बिनि गेजेराव डाइरेक्टलि बे सिखारग्रोमोनानो बे माने श्रीकाकुलाम रड स्टेशन बिनि आगोलावनो बियो थाब-थाबनो ओंखारबाय आरो बे ओंखारनायावनो बिनि नैबे गुस्थिया दुलुनानै आरो नैबे हाथाया बायदों जाहैबाय बिराद थैया लाला बिनि गुस्थिखौ नायबानो नुनो मोनगोन नोंथांमोना माने गुस्थिया गाज्रि जाना दङ माने बिराद मेडिकेल ट्रिटमेन्ट मोनैखाय गुस्थिया बिराद गाज्रि अबस्थायाव जाना दङ बिनि हिन्जावा बेनो 2500 रां हरदोंमोन आरो दाबायदि समाव बे रां रुफाफोरखौ मायाव बाहायनो नङा होमबा गासिबो जुदि बन्दब्ला ओमफ्राय बिनि गेजेराव बे मानसिखौ दायो जों मोननो मोनबाय आरो बिनि गेजेरावहाय बे मानसिखौ रेलवे स्टेशननिफ्राय होखारबाय थादोंमोन रेलवे स्टेशननि बाहेरावसो दोनदों बेखौ सिङाव दोनाखै मिथिबायना आङो ओरैबायदि दुखु मोनो कि रेलवे स्टेशनाव गासिबो डक्टरफोरनि फेसिलिटि थाखायो बेयाव साफा खालामनानै बेखौ ट्रिटमेन्ट खालामनानै मानो होआसै बेबायदि नायलाय श्रीकाकुलाम रड बे स्टेशनावहाय कमप्लेन हैनो हायो जोङो गोसोबायदि जुदि आं थानायमोनब्ला आङो बेखौ कमप्लेन हैगौमोन सोरबाफोर जुदि बे मानसिखौ जाय मानसिफोरा बासायदों बिथांमोना कमप्लेन हैनांगौ बिनि सायावहाय जिखियानो जादोला जों बिराद गोसोखौ गोजोननाय मोनबाय जे मेपाल बसुमतारी बेखौ मोनबाय बेखौ पुलिसनि कास्टडियाव दोनबाय दायो मेपाल बसुमतारीनि हिन्जावनि मुङा जाबाय प्रमिला बसुमतारी आरो बिनि गेजेरावहाय बिनि बिमानि मुङा सन्तुलि बसुमतारी मेपाल बसुमतारीनि हिन्जावा दाख्लै बावैनो आंनो भिडिअ बानायनो हरखादोंमोन बाट आं बेखौ बावनानै दंमोन बिनि हिन्जावा आंखौ माने बै दाख्लै बावैनो मदद मोनगौमोन बियो मानसिया बाट आङो बावनानै दंमोन बिनि हिन्जावा आंखौ माने कल खालामफिननो रोङासै आं गुबुन भिडिअ बानायनायावनो आं निमाहा बियो मानो होनोब्ला आं गुबुन खामानि मावनायाव आंबो बावनानै थाङो माने मोनफ्रोमबो खामानिखौ आं हाजोबा नालाय माने फकास खालामजोबनो हाया नालाय गोदान मोनसे फैबाथाय ओरैबायदि थाब खालामना होबाय स' बेयावनो बे भिडिअआ डिलिट जाबाय आं अलरेडि बानायखाना दोन्दोंमोन ओमफ्राय आं मैया भिडिअ बानायनानै होबाय बाट लोगोनो बिनि सायावहाय मदद मोनबाय आं बिराद माने गोजोननाय मोनबाय गोसो गोरबोखौ आं बेरेफुंजानि आं इसोरखौ धन्यबाद जासियो अबंलावरिखौ गोजोननाय जासियो हामलायनाय जासियो कि नोंथाङा गासिबो मानसिफोरखौ मदद होगासिनो दङ जाय मानसिफ्रा मदद होनो सानदों सुबुंफोरखौ आं बिसोरनो दिन्थिनानै होबाय बिथांमोना मदद होबाय बिराद गोसोआ गोरबोआ गोजोननाय जायो आं हारसिङै बे बुहुमाव थांनानै खुनु माने बयखौबो मदद होनो हागोन बे नङा जों गासिबो खौसेथियै लोगो नांनानैसो मदद होलायनांगोन जेरै आं दा नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाबाय नोंथांमोना बेखौ मदद होनांगौ नङा होमबा स' नोंथांमोना बेखौ मदद होबाय थिग बेबायदिनो दायो मेपाल बसुमतारीयाबो बेबायदिनो मदद होबाय बिराद गोसोआ गोजोननाय मोन्दों लोगोफोर इसोरा सापर्ट होगासिनो दङ आंनि सायावहाय जे आं जायखौ भिडिअ बानायदों बेखौ मदद होदों माने अबंलावरिया बिराद मदद होदों आं बेखौनो माने बिराद माने गोसोआ गोजोननाय मोनबाय कि बे मानसिया दायो कि मोजां जायगायाव दंहैयो दायो पुलिस कास्टडियाव दंहैयो पुलिसा बेखौ लांनानै दोनहैसिगोन बेखौ मोजाङै ट्रिटमेन्ट खालामसिगोन जानाय लोंनाय बेबस्था गासिबो खालामसिगोन बेनो आरो बिनिफ्राय देरसिन आरो मा नांगौ बे लासैनो न'आव मोनफैगोन लोगोफोर दायो पुलिसनि कास्टडियाव दं हिसाबै बे प्रटेक्टआव थाखासिगोन लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानो मैयाहाय जाय मानसिफ्रा आंखौ कल खालामनानै मदद खालामदोंमोन बे माने मेपाल बसुमतारीखौ मदद खालामनो थाखाय कल खालामदोंमोन आं बिसोरखौ खुलुमनाय जासिहरबाय आरो नोंथांमोना मदद होनायनि थाखायबो खुलुमनाय जासिहरबाय जोंनि बर' हारिनिफ्राय जानानै आं गासैनि बर' हारिनि जानानै जाय मानसिया मदद खालामदों आं बेखौ गोसो गोरबोनिफ्राय माने अबंलावरिनिफ्राय माने हामलायनाय जासिहरबाय आरो अबंलावरिया नोंथांखौ बोर होथों अराय सम बोर होथों आरो नोङो बेबायदिनो नेक्स्ट माने गुबुन समावबो गुबुनखौ मदद होनो हाबावथों नोंखौ माने इसोरा बोर होथों बेखौ आङो इसोरनाव बोर बिनानै आं इसोरखौ खुलुमनाय जासिहरो आरो लोगोसे बयखौबो खुलुमनाय जासिहरो आं बेनि सायाव आं माखासे आपडेट लाबोफिनबाय थाबावगोन स' आं बेखौनो बुंनानै दोनथ'बाय आरो नोंथांमोना आं बेखौ आसा खालामो बे बाथ्राखौ खोनानानै नोंथांमोना जोबोद गोजोननाय मोन्दों मैहाय गोबां बयबो टेनसनावमोन दायो बे बाथ्राखौ खोनानानै नोंथांमोना जानो हागौ एसेब्लाबो गोसोआ गोजोननाय मोनगोन खुलुमबाय लोगोफोर जय बर' हारिनि जय